बेबायदि सिख्ला मानसिया गावनि गोसोथोनायबानो गावनि आंगोबानो ट्रास्ट खालामनानै सोरनिबा हर गेजेराव रुमाव थाफैयो नामा? मानसिया गाज्रि बुङो आरोना हमजालाय। गंगार दोङो। गंगार अबेनि? बेन्निबारिनि। ओमफ्राय आरो सोर दंबावो हावलिनि? मिथुन दों। मिथुना अबेनि? मिथुना ओइ सालबारि दुपयनिखिसो। ओमफ्राय आरो सोर दंबावो? सुक्र दोङो। सुक्र अबेनि? सुक्रआ बेन्निबारिनि होनदों। बेन्निबारिनि। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना दायो क्लिपाव नुखादों माने बर'निनो आरोना बेफोरबायदिनो माने जोंहा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने बेफोरबायदि गोदान गोदान नियम दिहुनगासिनो। बे नियमानो जाहैबाय माने सोरजोंबा बयफ्रेन्डजों सोरजोंबा गार्लफ्रेन्डजों बेफोरबायदि गाज्रि आखु देखायनाय, गाज्रि खुगानिफ्राय राव दिहुननाय, माने फेसबुक, ससियेल मिडिया, इन्सटाग्रामफोराव माने गाज्रि बेफोरबायदिनो गावनि माबाखौ देखायनाय आरोना, गावनि प्राइभेट भिडिअ, गावनि प्राइभेट फट' बेफोरबायदि देखायनाय। ओमफ्राय आङो नैबे सिस्टारखौ माने जेबो बुंनांगौ खोथा गैया, बिनिनो आङो मोननैसो माने अब्लाबो आङो मोननैसो भिडिअनि गेजेरजों बिथांखौ बुंनो सानदों, एबा जायफोरा बेफोरबायदि गाज्रि आखु देखायदों बेफोरनि बागै आङो मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' नोंथांमोना सोरबाफोर सिनायोबाबो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। आङो मोखांखौथ' बारा देखाया, ब्लार खालामनो हागोन, मानो होनबा सिस्टारनिबो लाइफनि बागै बाथ्रा दङ। माने लाइफनि माने बिसोरनियाबो ओरैबायदि मान सनमान थांखायो, माने बिसोरो देखायनो होननानै देखायखायो आरोना। बेफोरो ओरैनो भाइरेल जानाय नङा, बिसोरो देखायनो देखायखायो, सोरबा फानदायनायबो नङा। बिसोरो गावनो माने लाइफआव गावनि सेहेराखौ देखायनो होननानै बेफोरबायदि गाज्रि सभाबखौ बिसोरो देखायनो होननानै फैखायो। दा जोङो नायलांग्रोनोसै बिथाङा बबेनिमोन सिस्टारा हमजादों आरोना, माने मोननै आपडेट लानानै फैदों आङो, नायलांग्रोनोसै। बेबायदि सिख्ला मानसिया गावनि गोसोथोनायबानो गावनि आंगोबानो ट्रास्ट खालामनानै सोरनिबा हर गेजेराव रुमाव थाफैयो नामा? मानसिया गाज्रि बुङो आरोना हमजालाय। बेन्निबारिनि। ओमफ्राय आरो सोर दंबावो हावलिनि? मिथुन दों। मिथुना अबेनि? मिथुना ओइ सालबारि दुपयनिखिसो। ओमफ्राय आरो सोर दंबावो? सुक्र दोङो। सुक्र अबेनि? सुक्रआ बेन्निबारिनि होनदों। बेन्निबारिनि। ओमफ्राय बै आरो सोर दंबावो? मुंला दोङो। मुंलाया बरबरिनि होनदों। बरबरिनि। ओमफ्राय गबिन्द बरबरिनि होनदों आरो। नों सिनायना सिनायसो मुंलाखौदो माबाखौदो? दिलिप बर'आ गैया। दिलिप बर'आ सोरखौ लाङो? दिबियाखौ मोजां मोनो आरो मुसलफोरनि। ओमफ्राय सोर दंबावो? ओमफ्राय ना दिम्बे अबेनि? खातालपारानि। दिम्बे अबेनि? खातालपारानि। ओमफ्राय आरो सोर दंबावो? ओमफ्राय निरन मामा। अबेनि नोंसोरना? निरन दोङो बरसोमलिनि जोंनि खिजानि। सोबनानै ओरैबायदि जागोन आं बेखौ, ओरैबायदि हमगोन। मा? हाया? खस्सा दं? र' अले आगोलनि बायसा नारखांबाय थानो मोननाय नङा होनखादों, बिदि मोनफ्लाङो। मा? नोंसोरसो नारखांबाय थायो, खेथाबना लालायदो दुसु, खेथाबनानै दखान हरलायदोसु। खेंख्रा जानानै मानो होयो? खेबसे मानो नारखांनाय? मानो ओरै गेंग्रा जानानै? मानो गेंग्रा जानानै? जागोनथां गिदिर। बेसेबा गिदिरखाय? गिदिरथां। लरिबो जानो लोरि नाथाबजोबना लाखागोन लोरि। माबायदि? मा? ओमफ्राय? मा? जोथाबजोबनानै ओरैबायदि जागोन आं ओरैबायदि खस्सा नंगौ।
Mabaidi. माबायदि नायब्रा माबायदि हमगोन आङो एबार Mabaidi. माबायदि हमगोन नाय एबार आङो Khwtha. आखाइजों गोसा गोसा सेखमाव सेखमावमोन Umpai. ओमफ्राय Umpai. ओमफ्राय Mula sasia sifat. नदियन थगायदों आंखौ मा मा हागोन नै नों नै ओरैबो गाबख्रावा आं सिगाङाव हरबानो गाबख्रावो नामा नोदि नोंखौसो आं अरनांगोन नोदि गाबख्रावा जोबोद मा हाया फैनो ओरै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर माने आं एसे गोलाव बानायना होबाय दे भिडिअआ एसे सर्टमोन बेनिफ्राय बिसोरनि साननाय आखुआ जे मा आं बेखौ बुजि मोनला जोंनि बर'खौसो जोङो नुबाय दोङो बेफोरबायदि गावनो भाइराल जाना देखायनाय माने आजिखालिनि जुगाव बेफोरखौसो सानलाबायो ना मायो दा बेफोरनि बागै बाथ्राखौ आं बुंनो सानदों माने बिमा बिफाखौबो एसे लाजिनो सोलों सिस्टारमोन एबा सेंग्रा सिख्लाफोर मानो होनबा बिमा बिफाया गावनि गथ'खौ रावखौबो मोजां गाज्रि साननानै मोजां गाज्रि लानानै बेफोरबायदि गथ'फोरखौ खाङा फेदेरा मानो होनबा गासैबो सानखायो गावनि बिमा बिफाया आंनि फिसालाखौ आंनि फिसाजोखौ मोजां फरायगोन मोजां मानसि खालामगोन बेफोरबायदि सानो दा जोंनि गथ'फोरा सेंग्रा सिख्लाफोरा माने जिबायदि देखायदों बिमा बिफानि मान सनमानखौ सिनायला गेदेर उन्दै मा मान बावनांगौ मा खालामनांगौ बेफोरखौ रावबो रोंला आरोना माने फेसबुक सालायदों मबाइल लादों माने बेफोरबायदि गाज्रि देखायनांगौ गावनि आखु माने प्राइभेट भिडिअ प्राइभेट भाइराल बेफोरबायदि देखायनांगौ बेफोरखौल' सानलाबाय थायो आरोना माने दा नोंथांमोना नुखादों माने भिडिअनि गेजेरजों माने हमजालायबाय आरोना बियो बेफोरबायदि गाज्रि मावामोनबा बियो मानि थाखाय हमजानोमोन बेफोरबायदि गाज्रिखौ साननानै बेफोरबायदि मानो बे हर गेजेराव सासे सिख्लाया गुबुनखौ लोगो हमनो थांनाय गुबुनजों गाज्रि साननाय बेफोरखौ मानो खालामनो नांगौ दा गावनो लाजिदों भिडिअखौ सेंग्राफोरा हमनानै बेखौ बानायनानै माने ससियेल मिडिया फेसबुकफोरनि गेजेराव बेखौ शेयार खालामना होदों दा गावनो लाजिगोन मान सनमाना गावनो थांगोन गावनि बिमा बिफाया मान सनमान थांगोन दा बेफोरखौ बुजिग्रोनांगौलै सिस्टारमोन एसे बुजिनानैसो नोंथांमोना खामानिखौ मावनांगौ दा जे नोंखौ ससियेल मिडियायाव एबा फेसबुकाव नुदों गासिबो मानसिया नुदों दा नोंनाव एसेबाबो लाजिनाय थानांगोन आरोना दा आं बे सिस्टारखौल' बुङाखै गोबां मानसिखौ बुङो माने गोबां मानसि हमजाबाय थायो बेफोरबायदिनो सोरबा पुजायाव बेरायनो थांनाय सोरबा गुवाहाटि माबा माबि कम्पानिफोराव हमजानाय बे सिख्लाया भिडिअ नुनाय नोंथांमोना खैजोन सेंग्रानि नाम लादों खोनाबाय ओरैबायदि लासिसिं माने खैजोन सेंग्रानि नाम लादों बियो माने सासेजों नङा आरोना खमसे खम 7-6 सेंग्रानि नाम लादों आरोना दा बेखौ सोर मा बुङो नोंथांमोना खोनासं माने ओरैबायदि जोंनि सिख्लाफोरा माने सासेजोंबो गोजोना सासेजोंबो मोजाङै संसार जाया थिग बेबायदि जायो बिसोरो हाबा जाबाबो सासेजों संसार जानाया मोजां जाया आरोना बिसोरनिया बेफोरसा मानसियानोथ' माने संसार जानायाव बेले बेजे खालामनाय मानसिया बेफोरनो माने मा बुंबावगोन दा सासेजों गोजोना जाहैबाय दा गोबां गिथावना जाथायबो जाफैयो बेफोरनि बागै एसे बुजिबा मोजां आरोना साथाम साब्रै मोजां मोननायाबो मालाबा समाव सोरखौबा खैफोदाव लाबोनो हागौ मानो होनबा नोङो सासेखौ मोजां मोननानै सासेखौ गारबाय बे सासेया नोंखौ एगेन्स्ट खालामनानै थायो मालाबा समाव माने सिख्लाखौथ' एगेन्स्ट खालामा माने बैफोरबायदि मोजां मोननाय हौवाजों हौवासो एगेन्स्ट जालायो आरोना नों आंनि गार्लफ्रेन्डखौ लादो आं नोंखौ ओरै समाव बेफोरबायदि खालामगोन बेफोरबायदि नोंनिफ्राय आङो नोंखौ खोमागोन बेफोरबायदि सानलाबायो आरोना बेनिखायनो सिख्लाफोरानो सोरखौबा सेंग्रानि जिउखौ जायो आरो सेंग्राफोरा मालाबा सोरनिबा सिख्लानि जिउखौ जायो होननाया बेनो मोजां मोननायाबो खेला नङा मालाबा समाव मोजां मोननायाबो गुबुननि जिउखौ एबा गावनि जिउखौ
फोजोबना लानो गोनां जायो आरोना दा बे सिख्लाया जे माने साथाम साब्रैनि सेंग्रानि नाम बुंदों सोरजों हमजादों बेखौथ' पात्ता मोनाखै दा बे नाम बुंनायावसो बुजिजोब्बाय बेबायदि जायो आरोना माने सिख्लाफोरखौ बुंबाथ' आरो गोबां बाथ्रासो ओंखारबावो बेनिफ्राय बैफोरबायदि मानसियानो माने बिमा बिफाफोराबो उन्दै गथ'खौ गारना खारगासिनो दा बेफोरबायदियानो जाहैयो माने जुलि जानानै जेबो बुजिया उन्दै बैसोआवनो जुलि जाना लागोन बेनिफ्राय संसाराव मा थाव संख्रि दोङो गैया बेफोरखौ मोनथिलायला ओमफ्राय नांलाय खमलाया जागोन जानानै गुबुनजों खारगोन माबागोन बेफोरबायदिया गोबां जागासिनो आरो गोबां नुबोगासिनो आरोना दा बेनोसै आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला माने नोंथांमोननि सेराव आं कल रेकर्डखौबो होफानानै जाबाय माने मियासो होदोंमोन आङो भिडिअखौ कल रेकर्डखौ बेनिफ्राय एसे बोरैबा आंना माबा जादों माने भिडिअआ भिउस थाङाखै आरोना बेनिखायनो आङो होफिननानै जाबाय नोंथांमोना नायदोंबा मोनथिबाय आरोना भिडिअखौ जोबजासे दा बेनोसै अब्ला आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोननि सेराव बेखौनो आपडेट लानानै फैदों जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि खैफोदाव गोलैया मानो होनबा हमजानायाबोथ' मोनसे खैफोद आरोना माने दा बे सिस्टारखौ हमदों माने ससियेल मिडियानि गेजेराव हरदों गावनि बिदा फंबाय गासिबो लासिंसिं जादों गावनि बिनानावा जि सोरजोंबा हराव बेफोरबायदि हमजानानै फेसबुकनि गेजेरजों केमेरा खालामनानै बेखौ ससियेल मिडियानि गेजेराव हगारना होदों गासिबो नुदों भागि बंस' बिमा बिफा सोर लासिंसिं जादों गावबो थांबाय गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो लासिंसिं जाबाय बिनिखायनो सिस्टारमोन गावनि गोसोखौ हमथानानै था आरो गावनि बिमा बिफा बिदा फंबायखौ मान सनमानाव लाखिनो सोलों आरोना गावनि दिमाग दोङोबा गावनि गोसोखौ हमथानो हायोबा जाय खामानियाबो मालाबा समाव जानो हागौ बेफोरबायदिनो जायो अब्ला बेनोसै लोगोफोर सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा निमाहा खालामना होबानो जाबाय भिडिअ बेफोरबायदिनो बाथ्राया ओंखारलांखायो आरोना मोजां गाज्रिनि गेजेरावनो भिडिअआ ओंखारलांखायो दा बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय